महलाय फुजाखौ खुंफुंनाय जेनाखि खुंफुं आफाद दं बिथांमोना मोजाङै बेबस्था खालामनानै मोजां सिन्थाधाराजों मेलाखौ फाथिनायमोनब्ला निस्सय बिदि जानाय नङामोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे फुजा मेलायाव बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटि बे जानायखौसो नोजोर होदों। जौ फाननाय, बेदर जानाय, बायदिसिना लामायाव सेंग्रा सिख्ला बेरायनाय हरनि गेजेराव बेखौ नुनानैसो बादा होदोंमोन। दा दिनैहाय जौ फाननायखौ बन्द खालामनायनि, जौ लोंनायखौ दिनै होबथानायनि, बेदर सावनाय जानायखौ दिनै बुंनायनि, बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानायनि बुंनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे सुबुंफ्रा अफिस एटाक खालामनो फैदों आरो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु थासारिजों खुनु गोहोजों कमप्रमाइज जानायनि बाथ्रा गैया। बेनि सायाव फोसाबनायनि थाखाय मा एक्सन लानांगौ, मा बेबस्था लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाबाय थादों। थांनाय मोनानि 12:30 बाजियाव बे ओनसोलनि माखासे दुथां लाइमोनफोर, जाय लाइमोनफ्रा निसाजों जानाय लोंनायजों गफबो, बिथांमोना फुजा जानायनि नामाव फैनानै बे अफिसखौ एटाक खालामदों आरो बे अफिसाव थानाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना पानिशमेन्टबो होलांदों, बुनानै गालांदों। दा बियो आयेनखौ बिथांमोना लादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय बिजनि दखर आरो चिरां जिल्लाया प्रसासनखौ जों खावलायदों, जाय बिथांमोना बा जाय कालप्रिटफ्रा बेबायदि एक्सनखौ खालामदों थांनाय हराव, बिसोरनि सायाव आयेनगत बादै गोख्रोङै साजा मोननांगौ आरो बेबस्था लानांगौ। बेखौ जों अलरेडि डिमान्ड होबाय। आरो बेजों लोगोसे जिहेथु बे कान्द'आ फुजाजों मोनसे सोमोन्दो दं, खारन बाहाय 2 तारिखनिफ्राय महलाय फुजा जाबाय थादों आरो महलाय फुजाखौ खुंफुंनाय जेनाखि खुंफुं आफाद दं बिथांमोना मोजाङै बेबस्था खालामनानै मोजां सिन्थाधाराजों मेलाखौ फाथिनायमोनब्ला निस्सय बिदि जानाय नङामोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बे फुजा मेलायाव बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटि बे जानायखौसो नोजोर होदों। जौ फाननाय, बेदर जानाय, बायदिसिना लामायाव सेंग्रा सिख्ला बेरायनाय हरनि गेजेराव बेखौ नुनानैसो बादा होदोंमोन। दा दिनैहाय जौ फाननायखौ बन्द खालामनायनि, जौ लोंनायखौ दिनै होबथानायनि, बेदर सावनाय जानायखौ दिनै बुंनायनि, बायदिसिना एन्टि ससियेल एक्टिभिटियाव इनभल्भ जानायनि बुंनायनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे सुबुंफ्रा अफिस एटाक खालामनो फैदों आरो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु थासारिजों खुनु गोहोजों कमप्रमाइज जानायनि बाथ्रा गैया। बेनि सायाव फोसाबनायनि थाखाय मा एक्सन लानांगौ, मा बेबस्था लानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाबाय थादों। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, फ्रि एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि,
सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।